बायदि खुलिनाय मा मा लांखो अबेजों खुलिनाय इनेके आसिले अबाव हाबदों अबाव हाबनाय आरो कल मालाय माबायदि खावदोंलै इसोर किबा किबा लयसे नेকি इटा न सिखौना हाबलायबायनो नै नोलोबारियाव ओखौ एखौदों माने ओखौ अ नैबेखौ बोखादों नैबेखौ अ गाहायावमोन मारदोंमोन खोमा बेयावबो बानायनो नैबे गोजौआव मारदोंमोन खोमा नै बेजों आरो बेजोंहाय मा जालायबाय नै आङो बेरेफुंजानो फैबाय नोलोबारियाव नुफैलायबाय मोनसे ओरैबायदि गिदिर जाथाय बे जालायबाय माने सिखाव माने मा जाहैबाय नोलोबारि सेन्टारावहाय सिखाव माने जोबला नामा मोसौ सिखाव मालाबा दखान सिखाव मा सिखाव बेबायदि आरो ओरैबायदि हाहाकार आयौ अबे जायगायाव हाबखो दिनैहाय अबे जायगायाव हाबनाय अबे बाजाराव हाबखो मिथिगौ नोङो मोनसेल' हाबदोंना मोनसेल' माने रातिपुवा नों फैनायाव नों फैबा আমি বিছি আগত দেউ সোয়া নাই মানুহ আছে বুলি ভাবিছে ময়ো মানুহ আছে নাকি বুলি ভাবিছে मैं नाय बाय बेखौ हायाव नुबाय आं बेलेगसो हाबदों खोमा होनदों एरखानानै हायाव नुनायखाय होमबा नोंसोर फैबानो गेवखानायमोन आरो बे खबसिया नोंसोरथ' इयावनो थायो जेनेबा नोंसोर मिथिया एसेबो मिथियाव बाव खोनानांगौ जोंलाय एफा गोजानावलाय खुला खायबानो बिदुङा हाबनांगौ जेबो लाङाखै ओइयावबो उसुङाव हास्लाबसे बायदि मोनदां কোনে আমাৰকে আগত আহিছে কিবা লাগিন দাই আগত আহি কোনো কোনো আমিতো ডাইৰেক্ট গৈ পেলাই ৰাতিপুৱা নেকি তইতো যাব হোৱা নাই নেকি বুলি কৈ গৈছে দাদা ক'লে কেইটা দাদা লাগিন দাই আমি তাৰপিছত তাৰ পকৰে পকৰে আমিও গ'লো বাইকত স্কুটি ডাইৰেক্ট কিমান মান টাইমত ৰাতি ল'ৰাটো চিনি পায় আপুনি ল'ৰাটো অ ৰাতি আন্ধাৰ হ'ল না আমাৰ ইয়াৰে না ক'ৰবাত ল'ৰাকেইটা মই এজনটো অকণমান মানে চেহেৰাটো জেকেট পিন্ধাটো দেখি পাইছে নীলা নীলা জেকেট পিন্ধিছে নীলা জেকেট ৰঙৰ জেকেট পিন্ধিছে এই বন্দুক পিন্ধা নিচিনা বন্দুক গামছা পিন্ধা নিচিনা ৰঙৰ তালা গিলা নাই যে খুলিব বুলি নাজানো নহয় এই পাৰ্লাৰৰ পিছফালৰ পৰা আছে পুৰি আছে পুৰি আছে আৰু বিশ্বাস কৰিব সেইদিনা এই চন্দ্ৰজিৎ খাস খেলি আছে এই কিবা এই পাৰ্বতীৰ সন্মুখত মোহনৰৰ ভতিজা ল'ৰা নিজৰ দোকানতে আহি পেলাই কিবা কিবি ফটো এটা কৰি আছিল মানে ভতিজাই নিজৰে ঘৰৰে সেইদিনা এই ঠাচ খেলি থাকোঁতে সিহঁতে ঠাচ খেলি আছে সিহঁতে আহি পেলাই ভিতৰত দুজনৰ তিনিজন আছিল মানে সেইটো গমেই পোৱা নাই তারপরে সিহঁতে কি কুকুৰ না মেকুৰী বুলি সিহঁতে আহোঁতে বোলে চন্দু সিহঁতে খুনি খুনি চাবলৈ আছিল তেতিয়া সিহঁতে চব ওলাই পলালে তাৰপিছত ল'ৰাটো চিনি পালে চব মহেন্দ্ৰৰে ভতিজা ল'ৰা মহেন্দ্ৰৰে ভতিজা ল'ৰা
सिगरेट सिगरेटला सेक करछ एबार खुलिनोसै मा मा लांदों सिखावफ्रा एबारसो मिथिसिगोन आरो खुलिनानै কি লৈছে সিগাৰেট লৈছে লৈছে সিগাৰেট কেনেকুৱা চুৰ হ'ব এইবিলাক চানা এইয়া কিটো নাই অকল সিগাৰেট দামী দামীটো কিং খুচুৰা পইচা এনে টাকা দি টকা আছে কিটা পইচা নথয় सिखावखौ मा सानना लादो बिसोरो मा जाहैबाय ड्राग्स फाग्ला सिगारेट फाग्ला स्कर फाग्ला इदि जासै बिसोर सिखावा माने बारा गिदिर जानाय नङा आरोना इमान डाঙৰ নহব माने सुरगेटा মই গম পালো আচ্ছা আন্দাজ নাই आरो इमानखिनि नुबाय जानांगौ ना नोंथांमोना सिखावबो जाहैबाय माने खल सिगारेटल' लांदों जाहैबाय सिगारेट ओमफ्राय मोननैसो बिस्कुटल' लांदों जाहैबाय माने फैसाखौथ' दोनखाया नालाय दखाननि अबस्थायाबो बारा मोजां नंखाया बेनिखायनो माने सिगारेट माने किं साइजनि सिगारेटनो आरो उनाव दामिकनि सिगारेटखौ लांदों जाहैबाय माने मोननै मोनथामल' पेकेट बेबो बारा लाङाखै माने फैसाबोथ' दोननाय जाखाया नालाय माने दखाननि अबस्थाफोर मोजां नंखाया বন্ধ কৰি পেলাই কিবা কিবি সিলিব্ৰি খালি কি কৰি তারপর আমি 9:30 10টা মাজত মই ওলাইছি দোকানত তারপর জাবৰ কাপড় অলপ আছিল পেলাবলৈ এটা পেলাবলৈ মোক দেখি পেলাই আহিলে এটা ঠিকঠাক আচ্ছা এইফালে পিছলে আছিল তাৰ মানে পিছলে আছিল এই পাৰ্লাৰ মানুহ দেখিছে তোলা দু নাই আচ্ছা নীলা জ্যাকেট লাস্ট থাকাটো নীলা জ্যাকেট মই জাবৰ পেলাবলৈ ওলাইছি মই সেৰাটো ধৰামতে গাঁৱৰে লৰা न मा बुंनो दाख्लैबो जाहैबाय बेयाव दखान ओइ मोनसे भिडिअ बानायदोंमोन आङो साइकेल सिखावजों लोगोसे आरो पेट्रल आरो डिजेलखौ लाङाखै होनना बुंदों नामा डिजेलखौ लाङाखै होनदों नामा बैयाव आं खेबसे भिडिअ बानायनाया अकल माने पेट्रल लांदोंनो ओमफ्राय पेट्रल लांनानै माने स्कर बिदिनो ओमफ्राय बायदिसिना बिदि सिगारेट लांदों आरो माने दाबो बेयाव सेम माने सिखावखौथ' आङो दायो जाबायदि हमनानै मोनबाय बिथांमोना माने निस्सय माने जौ थौ लोंनानै मा जाहैबाय माने सिगारेटफोर सोबनो लुबैदोंमोन खोमा सिगारेटजों लोगोसे बिस्कुटबो लानानै थांदों होनना बुंबाय बिसोर माने सिखावा निस्सय जानांगौ उन्दै आरो माने बिसोरो निसा जाग्रा जानांगौ आन्दासावहाय आंनि जासाव आरो ओंखायनो मा बुंबावनो दा सिखावाबो जुदि जेबोखौनो लाङाखैबा सुरु सिगारेटल'बो पायना পয়সা নাছিল চাগে না মানে सिखाव जात सिखाव थायो आरो दै माने मा जाहैबाय दखाननिफ्रायथ' जेबो माल लांदिया नालाय ओंखायनो दखानिया खिन्थियासै माने आंनो अकल माने सिगारेटल' लांदों जाहैबाय ओमफ्राय बिस्कुट मोननैनो आरो ओंखायनो एसे जायफ्रा खावग्रा जुदि आंनि भिडिअखौ नुसिन बायदोंबा एसे साबधान जा दहाय माने सासेया बुंबाय माने जेकेटखौ बोरैबा गानदों माबायदि गोथां जेकेट ना मा गानदोंनो खिन्थु साबधानखौ बे नोलोबारियाव जेसेबांखिनि गोथां जेकेट गानना फैग्रा बिसोरबो दायबो जानो हागौ नङा होमबा ना मानो होनबा जेकेटखौ एसे हमनो हादों नालाय गोथांनो जेकेटआ ओंखायनो आरो बिथांमोना जुदि मालाबा सानना लादो अबा जुदि बे नोलोबारि एरियायाव जुदि सिखाव जुदि जाबावोब्ला बिथांमोना माने बिखुङाव थावा फुननानै मोजां थाखादो आरोखि बेबायदि जानो हागौ माने जाखागोनबो अबा जुदि सिखावा जुदि जाबावोब्ला आरो माने जेकेट गोथां गाननायानो साबधान जानांसिगोन दा नैबे जोंनि नोलोबारि एरियायावहाय खिन्थु मानसिनि सेहेराखौथ' नुदिया नालाय सोरबा बायदिया जुदि जेकेट गोथां जुदि दंबा सावना दोनखादो नङाबा जायफ्रा जेकेट गोथां गानग्रा बेहा हमजानो हागौ माने आं बेखौनो खावलायहरबाय आरोना बेरेफुंजानो फैनानै आं बेखौनो नुफैबाय नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो आं एसे खिन्थिबाय माने सिखावाबो रावनिबो इसिबां खहा जालायनाय लाङासै आरो माने लांगोन बे जेनेबा 200 300 400 500सोनि खरसानिल' खावदों आरो बिसोरो माने पेकेटल' लांदों नालाय सिगारेटनि बेखौनो खिन्थिबाय आं नोंथांमोननो फार्स्ट फैनानैहाय ना मामिया होनदों जाहैबाय माने जौ थौ लोंनोल' बै भुजियाखौ लांदों जाहैबाय ओमफ्राय जौजों लोगोसे सिगारेट सोबनो लांदों आरो ओमफ्राय नैबे जा दारिया फंबाय होनना बुंलागे কেনেকুৱা এনেকুৱা সিগাৰেট অ সৰু বস্তুবিলাক লৈ যাব লাগে এইটোকে চুৰ বুলি কয় ন